हाय लोगोफोर खुलुमबाय आं दायो बोरबिया जावहैनो नामायदों जोंनि गामिया बैलाय थाबबाय बिराद मेंबाय आंखो दायो इथे बोरबिया जावना हांसै गेजेर मोनफैबाय ना गेजेर मोनफैबाय खदालबो लानसै थांसै खदालदो जावगोन मा जावगोन बोरबिया गोरलै तो फिर देग्लाय दायो थांसै जों हायदो Ow! Ow! Yang sini, dia mulai mantap lagi. Ayo bersih, ayo milah beli sini. Cicu, ayo. Ayo, ji mingbai दै sabar नायानो. थांनाय बोसोरफोराव लांदांसोमोन हनै बारि बनायना लाजोब्बाय इफोरखौ इफोर लांदांसोमोन नै इफोरावनो जावोमोन जोङो थांनाय बोसोरफोराव नै दा हांसै थांसै जाखांबाय आं मोनालै खायसे मोजां खायसे मोजां नङा खैथा मोनखो आङो हाता माथो ओइ नारा नै 7 ता मोनहांबाय बिदि जावो नै ओइथिं हायगासिनो दङ आरो दैसां मोनहांबाय नै मोनथाम बिहर फुवासे मोनहांबाय फुवासे आयो नै गामिखौ नुहुरला रोमै लासनियासो गामिया आयो रोमै जाहरबाय गामिखौ नुहुरला नै बोरबिया आरो बिथिलाय माथि दोङो नङालै बेबायदि गुदुं गुदुङाव थायो नै बोरबियाया नै आरो नै मासे बेबायदि गुदुं खालामनानै थायो नै जि बरिया गुदुं खालामना नै बोरबिया नै लोगोफोर बोरबिया जावबाय थादो जोङो नै बिरग्रा बोरबियाया फाख्रि बिफाङाव बाग्रा बिलाइयाव बाग्राया नैबायदिया जायो आरो नै बियो हा सिङाव थायो गोरलै बाला ओमफ्राय बेहा गां ओंखारनानै बियो बिरनो हाग्रा जागोन आरो बेनो बोरबिया जोंनिथिं बोरबिया होनना बुङो नै नायबाय थादो नोंथांमोनहा बेबायदि जावो नै दस सबायले Terku lah Nina. Sudah. Kulah. नै जाहा बिबोनां देरसिनफोर नै नायफैदों रुलाय खन नोङालाय रुलाय
बिदि थायो नै बोरबिया गोरलै खालामलांबायमोन साला आन्थेंना थांगौमोन आदिलाहाबो जाहाबो थादोंसो गासिखो आदोङोबा माबा खामफायखा आन्दायगोन नामा आं दायो फ्रेस जाबाय दुगैबाय जायफोरा आंनि भिडिअखौ नायो लाइक शेयर एन्ड साबस्क्राइब खालामना हो नै हायनायखौ मेंसोबायमोन भिडिअ लानो हायासै नै बोरबिया फैसा मोनबोबाय बिदि खालामना 42 ता मोनबाय 3 फार्स्ट जागोन खादा मेंसोबाय खादा थांबाय बाय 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 हाय लोगोफोर बेबायदि सोरबाय थानांगौ आङो बेखौ रुग्रोनानैसो दायो सिखारदों आरो बिदि फ्राय गोरान स्रेम खालामोब्ला बिराद गोथाव जायो टेस्टि जायो जानो अरा बाराद्राय जाबाय आंना एसे बोखारनांसिगोन थेंक इउ सो माच बिदिबा जायफोरा आंनि भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो जायफोरा मोजां मोनबाय लाइक शेयर एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स थेंक इउ सो माच बाय बाय Ora.